खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो चिकन क्रिएटर्स यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय आसा खालामो दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्पोर्टेन्ट बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि सो लेट्स गो दिनैनि टपिकआ जाहैबाय भटार आईडी भेरिफिकेशन भटार आईडी भेरिफिकेशना दिनैजों सोलिबाय थानाया गोबाव सान जाबाय आरोबाव सानब्रै दंबावो बे सानब्रैनि गेजेराव नोंथांमोनखौ भटार आईडीखौ गावबा गावनि भटार आईडीखौ भेरिफिकेशन खालामना लानो थाखाय आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खावलायगोन मानोना जोंनि गामियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोना गोबाङानो मिन्थियाखै बा गोबाङानो बुजि मोनाखै भटार आईडीखौ भेरिफिकेशन खालामनायनि बाथ्राखौ बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बा बे भिडिअनि गेजेरजों भटार आईडी भेरिफिकेशन खालामनायनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिगोन आरो बेनि डेटखौबो नोंथांमोना मिथिगोन दिनैनिफ्राय आरोबाव सानब्रै दंबावो बे सानब्रैनि गेजेराव नोंथांमोना गावबा गावनि भटार आईडीखौ भेरिफिकेशन खालामनानै लानो हागोन भटार आईडीखौ नोंथांमोना मायाव भेरिफिकेशन खालामगोन माब्रै भेरिफिकेशन खालामगोन बेखौ सिन्ता खालामनो गोनां गैया भटार आईडीखौ नोंथाङा गावनि एंड्रइड मबाइलजोंनो भेरिफिकेशन खालामनानै लानो हागोन नंगौ गावनि एंड्रइड मबाइलजोंनो भेरिफिकेशन खालामनानै लानो हागोन एंड्रइड मबाइलाव नोंथाङा भटार हेल्पलाइन होननाय मोनसे एप्लिकेशन दङ बे एप्लिकेशनखौ डाउनलोड प्ले स्टोराव मोनगोन प्ले स्टोरनिफ्राय डाउनलोड खालामनानै ला बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि भटार कार्डनि FCM नाम्बारखौ बुनानै नोंथांनि कारेक्शन भटार कार्डआव जुदि माबाफोर गोरोन्थि दङब्ला कारेक्शन खालामनानै लानो हागोन आरो कारेक्शन खालामनो गोनां गैयाब्ला डाइरेक्ट भेरिफाइ खालामना होबानो जाबाय अब्ला नोंथाङा मिथिबाय भेरिफिकेशन खालामनायनि सोमोन्दै आरो नोंथांनाव जुदि एंड्रइड मबाइल गैया अब्लाबो नोंथाङा गिनांगौ गैया खाथिनि सेन्टारफोराव बा कम्पिउटार सेन्टारफोराव थांनानै नोंथाङा नोंथांनि भटार कार्डखौ लाना थांनानै भेरिफाइ खालामहैनो हागोन जोंनि गामियारि सुबुंफ्रा दासिमबो गोबाङानो मिथियाखै बेनिखायनो गोबाङानो दासिमबो भेरिफाइ खालामाखै स' आं गोबावजोंब्लाबो दिनैहाय भटार भेरिफिकेशन खालामनायनि सोमोन्दै नोंथांमोन एसे फोरमायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला निस्सय अननानै गावनिनो बर' फिसा होननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो जाहाथे आं नोंथांमोननो आरोबाव गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो बेनि उनावहाय नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ फैबाय थानायखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेशन मोननो हानाय बायदि दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय।